दिनैहाय जोंहा नैबे रुनिकाटा BCDC जा नब्लाङाव जा डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटि चिरां बिथांमोननि बानजायनायाव जा कलेजनि फरायसाफोरखौ लानानै दिनैहाय मोनसे जोंहा नैबे नेशनेल रड सेफ्टि मान्थ 2024 लोगोसे जोंहा रड सेफ्टि केम्पेइन बे सोलिगासिनो दं। जोंहा चिरां जिल्लानि बे मोनसे मोजां पदक्षेप होननानै जों बुंनांगोन। मोजां मोनसे बिथांखि लानानै बिथांमोना निसय खामानि मावदों आरो बे खामानिनि गेजेरजों निसय जोंनि फैबाय थानाय 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोर जोंहा जिखिनि जोंहा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ दा बिथांमोनखौ मोनसे सांग्रांथि होनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा बेखौनो बुंनो नागिरदों जोंहा पन्चसूत्र होननाय मोनसे जोंहा बेबायदि बिथांमोननिफ्राय फोसावनायखौ जों नुदों। दा बाहाय दङ जोंहा बांद्राय गोख्रै गारि सालायनायखौ बन्द खालामनाय, जाहाथे लिमिटेड गारि सालायनायखौ जाहाथे बयबो खालामो, जाहाथे जोंनि एक्सिडेन्ट जानायनिफ्राय जोङो जाहाथे रैखा मोनो बे बाथ्राखौ बिनि गेजेरजों फोरमायनाय जादों। 2 नम्बराव दङ जौ लोंनानै गारि दा सालायनो नाङा, बेखिनि बाथ्राखौ बे पन्चसूत्रनि गेजेरजों फोरमायदों। आरो जोंहा 3 नम्बराव दं गारि सालायनायाव मबाइल फन बाहायनाय बेखौ जाहाथे खालामा बा बन्द खालामनाय, बेखिनिखौ बिथांमोना बेनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिसिम बिथांमोना फोसावदों। आरो जोंहा बाहाय 4 नम्बराव दङ साखा खबनै गारि सालायनायाव सालायग्रा आरो गाखोग्रा सानैबो हेलमेट हमनाय, बेखिनिखौ बिथांमोना निसय खालामजानो लुबैदों। 5 नम्बराव दङ गारि सालायनायाव जेब्लाबो सिट बेल्ट बाहायनाय, बेखिनि बाथ्राफोरखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निसय मिथिजोबा। दा बेखायनो जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखिनि बाथ्राफोरखौ मिथिनानै जोङो निसय जोङो गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनांगोन। आरो जों बेखौनो बुंदों जे जोङो जोंनि थाखायनो दिनै आयेन बानायदों, बे आयेनखौ जोङो आयेन बायदि जों मानिनानै सोलिनो हानांगोन। आरो आयेनखौ आयेन बायदि मानिनानै सोलिनो हायाबा निसय जोंनि गेजेराव मोनसे जेंनाया फैगोन, बेखौ जों नुहुरो। आरो जोङो बुंनांगोन जे जिउआ मोनसे जोबोद बेसेन गोसा, जिउखौ जोङो ओरैनो मोननो थाङा। आरो बे जिउखौ जानला मोनला बे थासारिजों जोङो जुदि हगार हरोबा निसय जोंनि जिउआ निसय बिराद गिदिर मोनसे जेंनाजों भुगिनांगोन। आरो बेखायनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ जों खावलायगोन जाहाथे जिउखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जेब्लाबो जोङो सांग्रां जानांगोन, जेब्लाबो जिउखौ जोङो रैखाथि होनांगोन आरो जेब्लाबो जिउखौ जोङो बासायनांगोन। बेखौ जोङो निसय लाइमोन सेंग्रा सिख्ला बुजिनो हानांगोन, जाहाथे बांद्राय जोंनि बांद्राय जोंनि आयेनखौ मानियालासे जुदि जोङो गावनि जिउखौ जुदि दैदेनलांनो नाजायोबा बे जिउआ निसय खैफोद गोनां जागोन आरो इयुन समावहाय बिथाङा निसय थैनायजों मोगा मोगि जानो गोनां जागोन। जों बेखौ नुहुरो। दिनैनि बे हाबाफारियाव मा डिपार्टमेन्टनिफ्राय आलासिफोर नुजाफैदों? दिनैनि बे हाबाफारियाव जा चिरांनि SP जोंहा प्रानजित बरा बिथाङा बाहागो लाफैदों। आरो जोंनि चिरांनि जा ADC फिरदौस आलम शेख बिथाङाबो बाहागो लाफैदों। जोंनि चिरांनि SI जा बि बैष्णब बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो जोंनि सिरलि चिरां डेभेलपमेन्ट ब्लकनि जा BDO कुमर चन्द्र नार्जारी बिथाङाबो बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि रुनिकाटा कलेजनि जा प्रिन्सिपाल डक्टर बिजित ब्रह्म, रुनिकाटा हायार सेकेन्डारिनि जा प्रिन्सिपाल सैतेन्द्र सिंह, लोगोसे जोंनि BCDCनि चेयारमेन आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे मोजाङै जिउ रैखा खालामनो हायो, इयुनाव गावनि जिउखौ गोलाव मोनसे थांखिजों जोङो सौहैनो हायो, बेखिनि बाथ्राफोरखौ दिनैहाय मोजाङैनो सावरायनाय जादों, आं बेखौ बुंनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां। कक्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड शोरूमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। कक्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोलजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन।
लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।